खालि सरकारि माने अफिसार बा बिसोरनि मावथि आरो जोंनि राजखान्थि दैदेनगिरि MLA MCLA VCDC चेयारमेन बा गुबुन गुबुन सुबुंनि सायावल' जोङो सोनारा जासे समाज हिसाबैनो जों मोनसे सांग्रांथि लाबोनानै रांखान्थियारि भाबै जों गावनि जायगायाव थानानै गावनि न'आव थानानैनो माब्रै गरसे गरनै जों खामायदेरनो हायो बा जोंनि खामायनायखौ बारायलांनो हायो बिनि राहाखौ जों खालामाब्ला जों रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनानै थालांगोन। बियो मोनसे गासै आसामावनो गोदानै रेशन कार्ड होनाय जादों जायफ्रा रेशन कार्ड मोनाखैमोन। ओमफ्राय रांखान्थियारि भाबै जिथु माने मा होनो बेखौ बोसोरिकिया आय बा इनकाम बे इनकामनि बेलायाव आगोलाव 2 लाख जाय इनकाम थायो 2 लाखसिमल' बिसोरल' मोनदोंमोन। दा 5 लाखसिम होबाय माने 5 लाखनिफ्राय जाय खम मोनो माने इनकाम खालामो बिसोरनो गासैबो रेशन कार्ड मोनगोन आरो बे रेशन कार्ड गोनां मानसिफ्रा गासैबो बे माने मा होनो गभर्नमेन्टनि जोंनि नोगोरारिफोरखौ सहाय खालामनाय स्किमफोर दं आसनिफोर दं बेखौ मोननो हागोन। आयुष्मान भारत माइरं मोननाय न' बां मोननाय अरुणोदय मोननाय बेफोरबायदि आसनिखौबो मोननो हागोन। ओंखायनो दिनैनि जिथु जोंनि हाबाफारि बेवहाय फ्राय माने 800 माने न'खरा गोदानै रेशन कार्ड मोनदों आरो दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गासै गोदान आरो गोजाम 88 जौखोन्दो फ्राय 87 माने दशमिक माने 70 माने सुबुङानो दिनैहाय माने रेशन कार्डखौ मोनबाय आरोखि। दा बेराफारसेथिं मोजां जे जों उदालगुरियाव सरकारनि सहायखौ मोनगोन आसनिखौ मोनगोन गासै सुबुं सानखोनि 88 जौखोन्दोआनो। नाथाय बेराफारसेथिं बेफोरो गासिबो जिहेतु स्किमानो माने रांखान्थियारि भाबै लोरबां न'खरनिसो लोरबां सुबुंनिसो जायहा बारा इनकाम गैया जायखौ जों BPL होननो नागिरो बिल' पभार्टि लाइन बे सुबुंनिसो। ओंखायनो बे जिथु मोनसे माने मा होनो बिदिखौ सिन नुजादों माने सावगारि नुजादों जे उदालगुरियाव 88 जौखोन्दोआनो रेशन कार्ड हल्डार्स माने 88 जौखोन्दोआनो जों रांखान्थियारि भाबै उनफिननानै दं। बे मोनसे एसे गिथावना आरो दा ओंखायनो आं सानो बे सरकारनि अनसुंथाइ रेशन कार्डनि गेजेरजों मोनोब्ला बेखिनि मानसिया रांखान्थियारि भाबै एसेब्लाबो दावगानो हागोन। आरो जोङो दा उदालगुरिनि हालोदखौ नायनानै खालि सरकारि माने अफिसार बा बिसोरनि मावथि आरो जोंनि राजखान्थि दैदेनगिरि MLA MCLA VCDC चेयारमेन बा गुबुन गुबुन सुबुंनि सायावल' जोङो सोनारा जासे समाज हिसाबैनो जों मोनसे सांग्रांथि लाबोनानै रांखान्थियारि भाबै जों गावनि जायगायाव थानानै गावनि न'आव थानानैनो माब्रै गरसे गरनै जों खामायदेरनो हायो बा जोंनि खामायनायखौ बारायलांनो हायो बिनि राहाखौ जों खालामाब्ला जों रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनानै थालांगोन। गतिके आं सानो बे रेशन कार्डनि उनाव निस्सय बे बाथ्राफ्रा फैगोन जे उदालगुरियाव मानि थाखाय एसेबां जौखोन्दो दिनैहाय माने रांखान्थियारि भाबै गोग्लैनानै थाखो जाय सरकारनि अनसुंथाइखौ लानानै बा बेखौ सोनारनानै जिउखौ खुंनांगौ जादों।